जोङो गय नायफैदों थारमाने बैयावहाय ओमफ्रायहाय ओरै होदावगासिनो दं आंनि आन्दासाव मैदेर फैदोंदां ओंखायनो थ'दों माबार आं मोनसे भिडिअ'सो नायगासिनो दंमोन बै दानि देखायनाय चिरन्जित हाजंजों निशिता बर'जों এনেকেতো নাই হোৱা অকল একবাৰেই লগ পাইছিলোঁ তাৰপিছত তাৰ পাছত আৰু কেইদিনমান থাকি বিয়া হ'লোঁ আৰু এনেতো শুনো এনেকৈ দেখা নাই তাৰ পাছত গম পালোঁ আৰু এনেকৈ বুলিকে মৰমেই আৰু ভাল মানে মনটো ভাল হ'লে হ'ল এনেকৈ তাৰ মানে এনেকৈ চাই অহা নাই আৰু যে তাৰ এনেকৈ খোজকাঢ়িব নোৱাৰে বা কিবা এনেকৈ বুলি মই একো ভাবাই নাই মানে মৰমটো থাকিলেই হ'ল মই যিমানখিনি পাৰোঁ এইবিলাক কৰি দিওঁ মাও হেল্প কৰে তাই নিজে ময়ো বনাই দিওঁ যোনটো পাৰোঁ নোৱাৰাটো নিজে কৰে বাৰু মাও কৰি দিয়ে আধা আধি চিৰঞ্জিত হাজং আৰু মোৰ ঘৰ বৰিমুৰি লখিমপুৰ বৰিমুৰি ओइ थोख्रावना बार जाबाय थ'दो माबार खुनु थिग गैया मैदेर रागान गोजा बेखिनियावहाय माने मा दावराव जादों मा दावराव जादों सेंग्राफोर ना खेला खालामदोंना मैदेरा फैमारदों फुरा आगान बेखिनियाव मोनास्रि जालायबाय माने नैबेखिनियाव बैयाव गय जग्रबसे गायनानै दोनदोंनो प्रेक्टिना ओमफ्राय बे गय जग्रबसेया थैयो मायो गया एक्सुवेलि थैयो बिदिबा आं नायनानै नुफैबाय माने एटलिस्ट एसेबाबो बे जाखांफुनो नागिरनायाव गुदि गुदियाव साफा खालामनानै होनांगौ गयखौ ओमफ्राय दै थाग्राफोरखौ एसे खोखांनानै होनांगौ खोनायाबो लामसामबाल' जाया एसे गोजौयैनो मोजाङैनो खोनानै होनांगौ होमबा खोमथा खोमथा जाबोयो आरो आजिखालिथ' हाइब्रिद गय गोबां ओंखारबाय आसाम फुड फरेस्ट क'क्राझार जिल्लानि कारिगाव एरियायाव जोंहा आबिराय हिलनि बाव थांबाबो मोनगोन जे फिसा फिसा गाहाय गाहायावनो थायग्रा बोसोरथाम बोसोरब्रैयावनो थायग्रा ओरैनोथ' जोंनि नर्मेल गयफ्रा 7 बोसोरखौथ' लाखा 7 बोसोर 7.5 बोसोर बायसान्स अबेबाफोरल' 6 बोसोर एसे बारबा थायनो हागौ बेबायदि गोबाव टाइम लायो दा बाव गायनाया बेनाबो बुहुद गायफामबावनांगोन थैयो मायो गयफ्रा ओरैनो जोंनि नर्मेल लकेल गयफ्रा जेसेनो हायो फिसायाव जुदि फुलि फिसायावनो गायोब्ला खोमथा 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 जाबोयो ओमफ्राय लिलि लाला देरनानै बांद्राय देरहोनानै गायबाथाय बे बिफाङा मोजां जानो नागिरा आरोना देरनायाव ग्रथआव फिसानिफ्रायनो जुदि मोजां ग्रथ जाहैयोबा फिसानिफ्रायनो गायोब्ला मोजां ग्रथ जायो आरो खायफाना गान्थिया बिराद गोलाव गोलाव जायो बेफोरो जेसेबां हायो बोसोरसेयावनो गायस्लायबाय थानांगौ एरस'दो आरोबावनो मोजां जावग्लिदो आरो गायफिनदो होमबा गाहाय गाहायाव थायनाय नुनो मोनो आरो गान्थिया गुसुं गुसुं जायो बेबायदि बाबाजों आंजों बिराद गायदोंमोन नालाय जोंबो फुरा नै मैदेर आगान गोजा रायजो मोनाहांबायना साफा मैदेर आगान गोजा ओंखायनो ओरै फैबाथाय हां गनोसै मोनलायो आं बेबायदि थ' गाबोन मा जागोन समफोर मा जागोन जेबोथ' बुंनो हाया मानसिनि लाइफ दानो दं दानो गैया बेखायनो इट्स एन एभ्रि ममेन्ट मोजाङै पिस गोजोनै थानो जों सोलोंनांगौ गोबां समफोराव नंगौ जों माने मालाबा बुजियाबा मिस्टेक लामाजों माजों सोरखौबा गाज्रि मोननाय सोंखारिनाय मानायाव थाङो ओरै मानसिसो नालाय सुद्रायनायाबो जोंनाव थानांगौ बेबायदि निशिता बर'नि भिडिअखौ दा बेनोबो खिथागोन आं नुगोना नुवाखै नोंलाय माबाखौ हेन्डिकेपखौनो फेसबुकाव मोजां मोनलायनानै हाबा जायोब्रा सिख्लाया बिराद मोजाङानो आरोना नायनो ओमफ्राय हौवाया हाजं टाइटेल मोजां मोनलाय दाख्लैनिफ्रायनो भाइराल नुबाय थादोंमोन आं बेखौ ओमफ्रायहाय दायो बर' पर्टेल निउसफ्रावबो दा नुनो मोनदों दायो सानैसो ब्रादारमोन खेबहैनायखौ थ' बेबायदि फैबाय खिन्थु जिखिनि हक टाउननि लाइफ आरो गामिनि लाइफ फुरा एक्सट्रा अर्डिनारि जायो कारनाथ' टारगेटआ बेनो गामि एरियायाव थानानै सुख मोननाय बायदि गैया मानो होनब्ला मैगं मेलायानो होन खाब्रब जाब्रब आरो नोंनाव गैयाबाबो सोरबाफोर गामिनियानो फानहैनाय खम दामावनो मोनजायो थ' गामिनिया बेनो आरोना बेनिफिटआ आरो मानसिनि हेल्थनि थाखायबो आबहावानि थाखायबो टाउननि आरो गामिनि गोबां फारागथि दङ बेखायनो गामि बायदि मोजां गैया
मैया लेम सावदोंमोन मैया एसियानो बेरबायमोन नालाय एसिया बेराखै माने सारअन्थाइ गावनायजों ओरैबायदि थुब होनबाय आंलाय सानदों एसियानो बेरखाबाय बियो अर जोंलायदोंना ओमफ्राय लेम सावनांबाय मोनायावहाय माने गोदोनिखौ सानहरफिनलायदों आरोना दानि गथ'फ्रा ओरैबायदि आपग्रेड जाबोबाय जों उन्दै उन्दैबाथ' मबाइल गैया जों जेब्ला लेखा फरायो साला आंथ' लेम मोनफेरबावाखैमोन आं क्लास 7निफ्राय मबाइल लादों आं एसे फाल्थुमोन आं गेम गेलेनायल'खामोन मानसिफ्रा जेबोखौनो मिथिया नेटआ मा माया मा होमब्ला जों गेम डाउनलड खालामनानै गेलेयोब्रा बेसेबां क्लास जों किपेड मबाइलाव आंना होमबा कलेजा माला जायो नोंसिनियाथ' ओजोंहाय आसामावहाय क्लास 11 12निफ्रायनो कलेज होनोना जोंनि बहाय कलेजा माबानिसो क्लास 12 बारलासो कलेज मोनो आदसा थारमाने आं क्लास 12नि फरसो मबाइल मोनदों मोजां माने आं माने फाल्थुआ जोंना बेनोमोन लोगोजों आंजों जोंना गेम डाउनलड खालामबाय नकिया मबाइलाव जाबासोमोन ना बे समाव एन्ड्रइड नङामोन माबायाबो मा होनो जाबा मा दंमोनलाय बावलायलांबाय ओइ नोंहा सफ्टवेरासोब्रा एन्ड्रइडआथ' बुहुद उनावसो फैदों जाबा ओमफ्राय ब्लेकबेरिनि गावनि सफ्टवेर दंमोन ओमफ्राय बेफ्राव गेम गेलेनाया जामजोबलायोमोन मबाइल किपेडआ फाग्ला बायदि गेलेयोमोन जों गावलायनाय आर्मि रेन्जारनो मानो मानसिफ्रा माबोरै नेटनिफ्राय गेम फैयो बोरै गेलेजायोल' आरो बे समाव गैयाना बे समाव बिराद खम जों गामियाव माला थाफैनो मोननाय नों एक्सपेक्ट खालामो ओमफ्राय आंथ' गामियावनो थाखागोन नों थाबाय थालै र' जोंना गथ'फ्रा देरबानो पारमानेन्ट जोंनि न' जानाय माला बुंलाय गावनि 60 बोसोर सार्भिस जोब्बासोलायनो बिदि खिथानो हायो जाया बिदि 62 years बानानैसो बिदि जायालै औ गारिबो बानायहैनांगौ थांनांसिगोन बेरायहैनो भिडिअ आपल'ड होनो थांग्रोनि आं मोनसे जायगायाव नेटानो नाङा फुरा खोमसि जाबाय नुला नै गोजौआव फैयाबानो माने नेटानो नाङा भिडिअ होनो मानो बिराद ल' क्वालिटियाव होनांगौ जायो ओमफ्राय थ' लखिमपुर ना मामोन बियो निउस भाइरेल जाबाय थानाय आं दहाय ससे होनाया आजिखालि साबैसेया बिदि दंबावमारो थार मोजां मोनग्रा जायखौ होनो नुदोंना नोंथांमोनहा कमेन्ट होनो हागोन सेंग्रा सिख्लाफोर नैबे आंनि ब्लगावहाय ओमफ्राय बुंग्रायाथ' गोबां बुंग्रा थायो मानसिनि गेजेराव थाखायो नोंखौबाबो आंखौबाबो नों जाय नायदों नोंखौबाबो सोरबा नङा सोरबा माबा मोनसे बुंग्रा थागोन आरो ससियेल मिडियायाव फैग्रायाथ' फैग्राखासै खोनासंनांगौआ दायथ'खा बुंजायोबा खोनासंनांगौबो जायो नाथाय बैफोरबो बुंजानांगौ जायो बेनो संसारसै नाथाय सोलिनायाथ' गाव गाव सोलिगोन नालाय बेबायदि आरो दिनै नैबे सुंद' ब्लगखौ लाबोबाय आरो मोनसे जायगायाव ओंखारनांगौ नै थांनो थ' माब्रै दं रायजोफोर कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल